Halo लोगोफोर नैबे भुटाननि दैबाना बुरजा दै फैदों नोंथांमोना नायदो बे दालां बानायगासिनो ओमफ्राय नैबेनो जाबाय दैमा बेयो धनस्रि दैमा होननाया बेनो धनस्रि दैमा जागासिनो बे गोदान दालां बानायगासिनो आसाम अरुणाचल आरो लोगोसे बेयावनो भुटानबो दङ। नै गाय बेनो जाबाय दैबाना भुटाननिफ्राय फैनाय बे भुटाननिफ्राय फैनाय आरो बे अरुणाचलनिफ्राय फैनाय दै बेनो ओमफ्राय आसामाव ब्रह्मपुत्रआव गोलैहैयो नै वाव जा बोथोरनि फार्स्ट दैबाना बेनो जोबोद दै जादों बे स्लुइस गेटआव बिथिंनिफ्राय हाबनाय नैबे जाबाय अरुणाचलनिफ्राय फैनाय आरो नैबे मोनसे जाबाय भुटाननिफ्राय फैनाय दैबाना डेन्जार फैखादों नै दैया बे भुटाननि दै भैरबकुन्द दैबाना फैदों खुरखाजोब्बाय गाइस बे जाबाय आसाम आरो अरुणाचल बर्डारनि बे सिसि ब्लक लामामोन दायो बे लामाया नैबे भुटान आरो अरुणाचलनिफ्राय फैनाय दैजों खुरखालांजोब्बाय दा बेखौनो नोंथांमोननो देखायनो लादों ओरैबायदि दैबाना गिलु बालु गिथावना नोंथांमोना नायलांदो बे जाबाय अरुणाचलनि हाजो आरो नैबे जाबाय अरुणाचल आरो भुटाननि दैजों फैनाय दैबानाजों खुरखालांजोब्बाय दा बेखायनो नोंथांमोननो देखायनो जोङो बे भैरबकुन्दनि बे दैबानाखौ नोंथांमोननो देखायनो जों भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायदों नोंथांमोना नायलांदो आरो बै नुहुरनाय हाजोआनो जाबाय माइब्रा हाजो होनोमोन दायो बे माइब्रा हाजोआ एसे बासिनानै दङ मानो होनब्ला दैया बिनि साइडथिं खारलांबाय बेनिखायनो दा बे माइब्रा हाजोआ बासिनानै दङ बेनो जाबाय माइब्रा हाजो